दिनै 8 सेप्तेम्बर एबा फिजियोथेरापि सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय ब्रह्म फिजियो क्युरआबो बे सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। डक्टर मिजिं ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला बे सानखौ जायफोर सुबुङा सानाय सुनाय, पेरालाइसिस एबा गुबुन गुबुन जरानि सानाय, देहायारि नोरजिया सोलिनो हायै बैसोर बेरामि सुबुंफोरनि थाखायनो फालिनाय जायो होननानै मोनथिहोयो। दिनैनि बे फिजियोथेरापि सानाव गुबुन गुबुन ओनसोलनि बायदि सानाय सुनाय देहायारि बेरामजों नाख्रेबजानाय बेरामि सुबुंफोरखौ बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। फाहामनायाथ' मोजां मोनदों एसे ओमफ्राय मोनजोबखादा मोनजोबनांगौ एसे नांबावगौ आरो ओमफ्राय दा आरो आं सालबारिनिफ्राय फैसालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट। ओरैनो बेरायनाय जादोंमोन। बेसेबांसो सान जाखो बेवहाय फाहामथाय? बेयाव मास मोनसे जाबाय। मास मोनसे फाहामथाय लानायनि उनाव बहुद रिलिफ मोनदों। बे पेरालाइसिसआव गोलैनाय बेसेबांसो बोसोर जाखो पेरालाइसिसआव? बोसोरसे जाबाय। बोसोरसे बारनांगौ आरो एसे। बेवहाय फाहामथाय लानायनि सिगां बहाबाफोर फाहामथाय लादोंमोन नामा? थांदोंमोन गुवाहाटियाव थांदोंमोन। माने बेसेबांसो रां खरसा थांदों? राङाथ' बुहुद थांबाय थांनाया थांबाय राङा दा बुंनो हाला दा बेवहाय फाहामथाय लानायाव नोंथाङा हामगोन होननानै फोथायनाय दं? फोथायनाय दं। दा बेवहाय जिहेतु फाहामगिरिया माबायदि नोंथांखौ फाहामबाय थादों? नाख्रुबा आरो मोजां मोनदों आरो एसे मोजां मोनदों एसे। सिङा आंनिया थारमाने सानाया बहुद दिननि आरो पुराना बेयाव आरो दा किसुमान माबाफोरखौ नाख्रबनाय बेफोरबायदि जानायाव आराम मोनदों आरो बहुद आराम मोनदों। मुलि सुलि गैया बे नायो बिथाङा थारमाने बखै मा हाराया बखैबा देमदो होननानैबो बुंदो। ओमफ्राय आरो इयाव आरो एकदम नाख्रब खालायनानै माने प्रथम अबस्थायाव खेमख्रोम बायोबाबो माने उनावहाय आं मोजाङानो मोनदों आरो दा एकदम बेफोरखौ मोजां मोनदों। मोजां मोनदों। ओमफ्राय माबानि आं दिनै इयाव लानाया 5 दिनसो जाबाय आरो सानबा जाबाय। बे सानबायाव आरामखौनो मोनदों आरो आङो सिंस्रिया आरो बेनि अनगायैबो आंनियाव थारमाने माबा आखाइया खेला माबाया इयो मा होनो शल्डारा माने थिखांनो हायामोन आरो ओरै समानै गोलाव दा आरो ओरै हादो एकदम नाव मिनिट बाय दङ खिन्थु बेखौ आं हामथारगोन होननानै भाबिना लादों आरो एकदम किसुमान टिप्स होदो बोरै खालामबा बोरै माबागोन किसुमान माबा ओमफ्राय गावगायबो आरो माबानो होदो किसुमान माबा मा होनो टुल्स दङ आरो ब्याम बेखौ खालामनो होदो ओरैबायदि आरो न'आवबो खालामनो हायो बेखौ फोरोंनानै होदो। गथिखे बेफोरो माबानो एकदम बहुत पार्सेन्टयाव दा आं बुंनो थांबा एकदम 95% इमप्रुभ ओरैबायदि मोनदों आरो नावमेनखिनिया बधय बायमोन खाननै स्टाफआव फुरा हामगोन बायदियानो मोनदों। फिजियोथेरापि दो दिनै 8 सेप्टेम्बराव जों मानायो बेखौ स' इन दिस माने दिनैनि दिनाव फिजियोथेरापिनि दिनाव गासैबो जिमान माने डिसेबिलिटिस पेसेन्ट जाय थाबायनो हाया स्ट्रक पेसेन्ट बेक पेन पेसेन्ट सानाय सुनाय उन्दै गथ'फोरनि जाय जन्मनिफ्रायनो थाबायनो हाया गासैबो इन्जुरि सार्भाइकेलनि गोदोना सानाय आथिं सानाय सिनस्रि सानाय गासैबो पेसेन्टफोरखौ माने जोङो वर्ल्ड फिजियोथेरापि मानो बानायदो जास्ट फिजिकेल रिहेबिलिटेसन इनि दिनाव बे डेटखौ लानानै जों फिजियोथेरापिखौ बानायनाय जादों वर्ल्ड फिजियोथेरापि होननानै फाहामनो थाखाय माने मुभमेन्टफोरखौ जाय थिखांनो हाया फिजिकेल मुभमेन्ट आरो जिखुनु सानाय सुनाय माने गंनानै मानसि थायो सिंस्रि सानाय बेफोरखौ सिदा खालामनो माने डिसेबिलिटिसनि थाखाय बे दिनखौ लाखिदो आरो फिजियोथेरापि दिनखौ फाहामनायनि हानायाथ' हायो माने डिपेन्ड अपन दा माने डिजिज माने मा डिजिज जेरै स्ट्रक पेसेन्ट थायोना बिनो लं टार्म ट्रिटमेन्ट थायो खायफाया माइल्ड स्ट्रक जायो खायफाया बारा बेफ्रुयो थैया डिपेन्ड खायो इन्जुरिया बेसे सेम एज इट इज इन सिंस्रि सानायावबो जिखुनु आन्थु सानाय जिखुनु सानाय आखाइफोराव जइन्ट फ्रेक्सारफोरावबो टाइम लायो माने रेन्जआ फैनो एग्जाम्पल दोङो बेयाव गासैबो पेसेन्टफोरा बेफोरनो सोंनो हागोन नोंथांमोना मा केस बेयाव दोङो 2-3 पेसेन्ट दंथ'यो दिनैनि स' इसोरबो सोंनो हागोन मा जादों आरो ट्रिटमेन्टनि टाइमा बेसे लादो आरो बेसे मोजां मोनदों इसोरनि सायाव सोंबानो जाबाय आं जेबो थगायनाय गैया पेसेन्टआ खाथियावनो दोङो नोंथांमोननि खाथियाव। नोंथांनि नैबे चेम्बाराव दा मा मानि फाहामथाय होनाय? मामानि दङथ' मेरला दङ माने जिमान आं रोंगौ आर्थराइटिस जाबाय गोदोना सानाय सिंस्रि सानाय शल्डारफोर थिखांनो हाया सिंस्रि सानाय आन्थु सानाय ओमफ्राय पेरालाइसिस पेसेन्ट ओमफ्राय जिखुनु माने हां लानो पेसेन्ट थायो ओमफ्राय माने प्रेगनेन्सि ट्राइमेस्टारबो थायो बिसोरनि ब्याम थायो आरो बहुत बेमार दं बेयाव माने बुंनो गोनांबा बहुत मेरला बेमार दं बेयाव।
बेफोरबायदि डिजिसआव माने नाय जोंनि बर' कमिउनिटिया मा दा आं बर' बुंबाय दंथ' इनो बर' कमिउनिटि फिजियोथेरापिखौ बुजिया फिजियोथेरापिया मा बुस्थु फिजिकेल थेरापि माने जों आखाइजोंनो मेनुवेल थेरापि होयो वी आर नट इउजिं एनि मेडिसिन इउज खालामा अके स' जों एख' मेडिसिन इउज खालामा इन केसेस अफ माने बाराद्राय साबासो जोङो रेफार खालामो माने मेडिसिनफोरखौ इन्जेक्सनफोरखौ सापस आन्थुआनो साबाय स' बे समाव मागोन जों इन्जेक्सनजों थेरापि होयो सानो हायाबा एकदम बे समाव बाट फिजिकेल थेरापिया मा जायो जों फिजिकेलि होयो बुस्थुफोरखौ जिकुनु बेमार जा इयाव नाय इयाव आदाया दोङो जा सिंस्रि सानाय दोङो स्ट्रक पेसेन्ट दोङो ए गथ' दोङो बेयावबो स्ट्रक पेसेन्ट दोङो हा माने इ डिपेन्ड खालामो इन्जुरिया बेसे बेनि हिसाबैसो बे रिहेबिलिटेसन जायो बुस्थु आरो मा होननो थाखाय गासैबो पेसेन्टखौ आं मा होनो कि माने अजा सजायाव बेलेग बिसा खालामना बारा स' जों बे फिल्डनिफ्राय फैनाय मानसि स' बे फिल्डनिफ्राय फैनाय मानसि थ' माने नलेजखौ लाखिनांगो बुस्थुआ मा जादों डाइरेक्ट अजाफोराव बेफोराव थांनो नाङा बेखौनो होनो जोंनि बर' कमिउनिटिनि थाखाय आं बेखौसो बुंदों শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেলফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেলফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্টৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ